हेलौ लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। दायो आङो स्कुलाव फिसालाखौ दोननानै फैबाय आरोना न'आव मोनफैबाय। एबारसो आङो न'नि खामानिफोरखौ मावनोसै। फुङावथ' मावस्लाबलांनो हाया नालाय लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो। सोरबाफोर आंनि भिडिअआव गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना लोगोफोर। बिदिबा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। फुंनिफ्रायनो आङो मा खालामा स्टार्ट खालामलांसै आरोना भिडिअखौ। जोबजासिम नायलांदो लोगोफोर। आं एबार साहा फुदुंना लोंग्रोनोसै आरोना। साहाबो मोनलोंस्लाबलाङाना हास्लाबलाङाना। साहाखौ फुदुंनानै लोंग्रोनोसै आङो नै गाइखेर जानगासिनो आरोना। नै गाइखेर जानगासिनो दं आङो। गाइखेरखौ फुदुंनानै लाग्रोनोसै आरो। नै साहाखौबो फुदुंगासिनो आङो। आंनि गाइखेरा दुंबाय आरो नै साहायाबो दुंबाय आरो। नै आंनि साहाया दुंबाय आरो लोंनोसै आङो बिस्कुटजों। नै बिस्कुटआ साहा लोंखांनानैसो ओंखामखौ संनानै गालांसै आरोना। मैगं हानोसै आङो साहा लोंखांनानै। माबा संनोसै आरोना। नङाबा दायो आरो फिसालाफोरखौ स्कुलाव लायनांगोन ना। टाइमा थोनाय नङाना ओंखायनो माबा संनानै गालांसै आरो। साहाखौ लोंग्रोनानै लानोसै आं ओमफ्रायसो आं मैगंखौ हानोसै आरो। बाजारावबो थांनो मोनाखैना जेबो मैगङानो गैया आरो। ओमफ्राय जोगोनार दङ खावसे, बेखौनो संजानोसै सयाबिन होनानै। साहाखौ लोंखांबाय आरो आङो आरामनो। एबारसो मैगंखौ हाहैनोसै आं। सयाबिन होगोन नालाय आं बेखौ दै गुदुङाव सोमला आरोना। आंनो थाब नांगौ नालाय आङो एसे रुनानैसो लानोसै आङो। थाब जानायनि रुनानै लानोसै आरो आङो सयाबिनखौ। नै बे सयाबिना गोथाव। बे मोनसे गोथां बासानिफ्राय गोथावसिन बियो। ओंखायनो बेखौल' लाबोयो आरो आङो। रुबाय आङो सयाबिनखौ। जोगोनारा खावसेखौ मैया जादो आरो खावसेखौ दिनै जानोसै। गोथावथार जोगोनारा। ख्राम ख्राम होननाय बिदि ख्राम ख्राम होननाया गोथाव जायोनो आरोना। आं फिस फिस हानानैसो लेमनानैसो आरो फिस फिस हानानै लाखाबाय आं। लेमखांबाय आङो नै एबार हानोसै आरो। लेमजोबखांबायमोन आरो आं एबार हाना लाग्रोनोसै। फिसालाफ्रा बिराद जोगोनारजों माने ओंखामखौ बिराद मोजां जायो आरोना। दा स्कुल फैनानै बिराद मोजां जासिगोन आरो जोगोनार ओंख्रि नालाय। ओंखायनो आङो जोगोनारखौ नुबानो बायनानै लाबोयो। जोगोनार मोजां नुबानो। हाखांबाय आङो नै हाना लाखांबाय आरो। संहैनोसै एबार सुनानै। सयाबिन नालाय गिदिर गिदिर सयाबिना बेखौ आङो खावनै खावनै खालामजोबनांसिगोन आङो गिदिर गिदिरथारनि। बे गिदिर गिदिर आरोना लोगोफोर सयाबिनानि। मबाइलावसो एसे फिसा नुबावदों खिन्थु सयाबिना गिदिर गिदिरथार। बेखौ खावनै खावनै खालामनांसिगोन आरो। रेडि सुनानै लाखाबाय आरोना सयाबिनखौबो ओमफ्राय जोगोनारखौबो।
ओमफ्राय नै सामब्राम हाना लाबाय ओमफ्राय सारायबो जानबाय आरो नै बेयाव सबिन एवनोसै आङो ओमफ्राय नै इयाव आङो ओंख्रिखौ संसिगोन नालाय ना सबिनखौ आं एक्सट्रा एवना लागोन आरो जोगोनारखौ संबाय आङो ओमफ्राय सबिनखौबो आङो नै बिदि एक्सट्रा एवनानै एसे खामफ्राम जाहोनानैसो आङो जोगोनाराव हरगोन आरो ना एसे एवग्रोनानै लानोसै आरो आं खनसेनो मोननैजों आङो ज' होआ आरो बिदिबा बारा जानो सुखुवा आङो ओंखायनो आङो बिदि एवग्रोनानै लायो आरोना लोगोफोर आंनि ओंख्रिया मोनबाय थाथोंसै आङो बिसनाखौ बनोसै आरोना माने आङो बे बिसना सादरखौ बोलाबदों आरो आङो सुदों आरो बेनिखौ ओमफ्राय बेलेग गांसे बनानोसै आरो आङो बखानोसै आङो फिसाज्ला फैयियावनो फिसाज्लाखौ लायियावनो बनानै दोनलांखानोसै आरो गामिनिखौबो अरसोनोसै आं गान्दु आरमायनि बख'ना जोब्बाय आङो सुनो बेलेग सोनोसै आरो बुखांबाय आङो नै आरामनो दा फिसाज्लाया स्कुलाव फैनानै बारखोग्रोसिगोनसो बे ड्रेसखौनो खुग्रोनाय नंला बिराद मोजां मोनथारो बेहा बिदि आराम बनानै दोनबाथाय आंनि जोगोनार ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो आलु भाजाखौ दाइसे एवफैनोसै आरो आं एबार देलायनोसै आरोना टाइमाबो 11:30सो जाबायानो खोमा देलायनोसै आं एबार फिसाज्लाफोरखौ लायनो स्कुलाव भाजाखौ दायो एवफैनोसै आलु भाजाखौ दा एवना गालांबा दा गुसु जानो सुखुनाय नङाना गुदुंबासो गोथाव जायो नालाय ओंखायनो दायो एवफैनोसै आरो स्कुलाव थांनो ओंखारबाय आरो नै फिसाज्लाखौ लायनो सान्दुंखाहाय साथाबो लाबोबावासैना बा नुबानो सान्दुङाना नायनोनो हाबावा है मालाबा गेटआवनो मोनोमोन फिरफिलाखौबो दिनै गैबावलाया फिरफिलाफ्रा ओरैबायदि आरोना नांगौबासो थाया नाङाबा एभेलेबेल आरोना थाबायनांबाय ससे सान्दुङा आयौ नै फिरफिला गाखोबाय फिरफिला गाखोनानैसो बारा जि मोजां नांबाय नै दै लाखोलायदो नै दै लाखालायनाय दै नङाबा जेरावबो थांनो हाया बियो नांबाय थागौ आरोना लोंबाय थायो जौ बायदि लोंबाय थायो एसे बथला बान्दाखा बेहा थांगासिनो मोनहैयाखै आरो 13 मिनिटसो नांगोन खोमा मास्क गानबाय आंहासो मेगनाव हाद्रि हाबबाय जादोंना ख्रेब ख्रेब मोनलायबाय मेगनखौ गगा मोनजानोसै गानबाय नालाय मोनसिगोन स्कुलखौ
संफिनगासिनो मेंबाय लोंनो लोङा आद्रियानो मेगना आद्रि मोनबा मिसिदे आयु बिराद मोनफैबाय खेलायं जि हाद्राब जाबाय साला गथ'फ्राबो मेगनाव हामा नोंनियालाय फिसालाफोरखौ स्कुलनिफ्राय लाना फैनानै ओमफ्राय आलु भाजा एवबाय आरोना गथ' फिसालाफोरनो नांथारगौ आरोना आलुखौ आलु मोनबाथाय गथ'फोरबो ओंखाम होनोसै ओमफ्राय जोंबो जानोसै आरोना लोगोफोर बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय